जों सिनि जे सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि जत आदं रगबाय दिनै जों सारा त्रिपुरानि सिनि YTF Youth People Federation नि जत आदं रग फायमान जाफैया जों उइलानो सिनि समाय थांलायनायनि बतंनो ओ पांडानो ऑर्गेनाइज खायने बागै फायनाय 26 तारिखआव 26 जून खुंलुंगो जों प्रोग्राम ऑर्गेनाइज खायनाय समय थांनानै बागै ताई अमनि लगी जों आदिनो सिनि डिस्ट्रिक्ट कमिटी ताई ब्लक कमिटी नि ऑब्जर्वर बो सागलायनाय गाबोन फैसिम सालदेव अमनि बागै सिनि जों डिस्कशन खालायो ताई लगी सिनि ग्रेटर ट्रिबल मूवमेंट न तैबो जों कक सालायो ताई कैसे जे सुमुंग गामि गामि अब चिन्तिफ्रा सार बैलेंस सिद्राके ड्रग्स नि बे कबल जाग मुक्तं आबन तै नं यूथ के ड्रग्स तै जों सिनि जे गभर्नमेंट जों कैसे रिहेबिलिटेशन सेंटर खुंगोन बागै चाइथोगलाय दङ एक मास 2 मास नि बिसिङाव सिनि रिहेबिलिटेशन सेंटर मोटामोटी बिल्डिं कसामो कैसे सेंजांनाय तै अमनि लगी कयेकटा NGO गामि गामि बा पारा बा बाजार वाइज कै बर' कैंपेन खायदङ ड्रग्स एमिनिस्ट्रेटि बागै जों कमरिमान सिन्टिब्रासा एरिया रग अमनि जतनो चाइथोगलाय दङ चेष्टा खायदङ